मोनसे इउटुबार आरोना आंनि बारै बुंदों आरोना बिराद माने गाज्रि माबायावबो बुंदों आरोना बे मानसिया एन्थनि नार्जारिनो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना ससे थाम्बनेल आरो टाइटेल इन्ट्र भिडिअ'हाय नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा अनजालि BTY बिथाङा आंनि सायाव आरो सोरबा सासेनि सायाव भिडिअ लानानै फैदों फैसाखौ लादों बे क्लियार आंनि फैसाखौ लानानै बियो थगायबाय थादोंमोन ओमफ्राय दा आङो बिदि फैसाखौ आङो मोनफिनबाय ओमफ्राय बे जा भिडिअ आङो बेखौ होदोंमोन बे माने आङो फन पेआव सोना हरनायखौ आङो माबानानै मा होनो दानफिनबायमोन बे भिडिअखौहाय बे भिडिअआ मानसिफोरनाव दङ नोंसोरो मोजाङै नायनानै लाबानो जाबाय फन पेआव सोना हरनायखौ आं स्क्रिनशट खालामनानै भिडिअआव आङो होफाखादों बेखौ मोजाङै नाय आरो मा मार्चआव आरो 6 थारिखआव हरदों आङो बिनो मार्चनि 6 थारिखआवहाय बेखौ नोंसोर नायबानो जाबाय आरोना दा बिथाङा जिथुनाखि आं थांनायाव समावहाय भिडिअखौ बिथांखौ गाज्रि राव बुंनानै आं भिडिअ बानायाखैमोन ओमफ्राय दिनैनि दिनावहाय बिथाङा भिडिअखौहाय अनजलि BTY बिनानावा आंखौहाय माने दुखु मोनदों आरो बेजों लोगोसे गुबुन इउटुबारफोरखौबो दुखु मोनदों दा बेवहाय आङो बुंनो सानो बिनानाव अनजलिया जिथुनाखि आंखौ दुखु मोनदों बा आंनि भिडिअखौहाय गोरोन्थि मोनदों दा बिनि थाखाय आं बिथांनाव सरि निमाहा बियो गोसो गोरबोनिफ्राय निमाहा हो ओमफ्राय बेजों लोगोसे नोङो आंनि भिडिअखौहाय मोजाङै चेक खालामाखै फार्स्ट अफ अल होनोब्ला आङो भिडिअखौ नोङो जोबजासिम आंनि भिडिअखौ नायाखै आङो जोबनायाव आङो बुंदों जे आङो भिडिअखौहाय सोरखौबा दुखु होनो बा सोरखौबा सोरनिबा गोसोखौ सोगाबनो थाखाय भिडिअखौ बानायाखै जास्ट फानिनि थाखायसो बा एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों होननानै भिडिअखौहाय बुंखादों आरो नोङो दासिमबो चेक खालामाखैबा जोबनायाव स्क्रिनाव फैगोन नोङो बेयाव टाच खालामना नायबानो जाबाय आरो डिसक्रिपसनाव थांब्लाबो फार्स्टआवनो मोनगोन आंनि बे भिडिअखौ आं नोंनि सायावहाय फार्स्टआवहाय भिडिअ होदों नोंनि जेनेबा जानानै बुंनाय बायदि जादों जिथुनाखि एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ फैसा लानानै फैसाखौ होआखै नंगौना नङा ना बेबो मोजां क्लियारलि बुंनो हाया होननानै आङो बैयावहाय भिडिअखौ बानायदों नोंनि जानानैबो आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि जानानैबो आरो बै समावबो बुंखादों आङो कि ओरैनो गावखौ फेमास जानो थाखायसो बुंफ्लादोंबो जानांगौ बा एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ हराखैबो जानांगौ फैसाखौ लानानै 4000 फैसा मानो थोयो मानो थोआ 4000आ होननानैबो बुंदों सोरनिबा थाखाय 4000 फैसाया ल'बो जानो हागौ आरो सोरनिबा थाखाय नङा होमबा सोरनिबा थाखाय 4000आ बहुत बुरजा फैसाबो जायो होननानैबो आङो बै सिगांनि भिडिअआवहाय बुंदों आरो नैबे खेबसेयाव जिथुनाखि एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ अनजलि BTY खौहाय बुंदों गोबांनो हाथाय बाजारावसो लोगो मोनलाबायो 20 थाखानि बयलार बेदर अमा बेदर बायदिसिना बायलाबायोसो बे मानसिया गोबां बिदिनो हाथायफ्राव लोगो मोनलाबायो बेखौ होननानै नोंखौ बुंदों दा बेवहाय गोबां रोखोमनि नोंखौहाय जावदों एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ नोङो भिडिअखौनो मोजां नायाखै जानांगौ बा एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि बुंनाय भिडिअखौ नायाखै जानांगौ बेखायनो नोङो दिनैहाय नोङो हिसाबाव ना एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौसो बुंनांगौमोन दिनैनि दिनाव जोंखौहाय मानो होनबा नोङो नोंनि भिडिअखौ मानो दाननाय नङा होमबा नोङो नोंनि भिडिअखौ दाननो नाङामोन जिथुनाखि नोङो बुंदों एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ फैसाखौ हरबाय भिडिअखौ दाननो होबाय बिनि थाखाय आङो दानबाय होननानै नोङो भिडिअखौ दाननो नाङामोनथ' दा नोङो भिडिअ दाननाय लोगो लोगो मानसिफ्रा बा भिडिअ नायग्राफ्रा मा बुंगोन बा बुंदोंआनो गोबाङानो नोंखौहाय फेक बा नोंखौ नंखाय होननानै दा नों बै भिडिअखौ दानामोनब्ला नोङो देरहागौमोन बा नोंनिया सैथो जागौमोन दिनै नों दाननाय लोगो लोगो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ नोंखौहाय गोबां नाना रोखोम माबा हास'नानै बा माबानानै गोदोनायाव आलायना लागोन नोंनिखौनो बेटारिखौ आंनि बेटारिखौ बरननो होननानै बुंलायलायदों होननानै अनेक नाना रोखोम होननानै बुंदों माथो नोंखौ नोङो भिडिअखौ दासिमबो चेक खालामाखै नोङो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौसो गोबां गोसो बायदि बुंनो हायोमोन आरोखि नों दाबो हायो
जिथुनाखि नोङो बुंनो हायो आं आंनो फैसाखौ हरबाय भिडिअखौ दाननो थिनदों आरो नोङो बे जिथुनाखि एन्टारटेनमेन्ट वार्ल्डनो नों माला हरनायमोन एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ नोंनो फैसाखौ माला हरफिननाय बैफोरखौ स्क्रिन रेकर्ड बा स्क्रिन शट बा स्क्रिन रेकर्ड लानानै नोङो भिडिअखौ दाबो बानायनो हायो होमब्लासो नोङो पाब्लिकनि गेजेराव उमुखिया सैथोमोन उमुखिया नंगौ होननानै बुंजागोन दासिमबो दाबो नोंखौ गोबां मानसिया मा बुङो नोंखौ नंखाय ओरैनो बानायदों होननासो बुङो दा नोङो नोंनि भिडिअखौ दानबाय नालाय होमबाथ' नोंखौ ओरैनो नंखाय होननानैसो आंबो सानदोंमोन दिनै नोङो आंनि सायाव बा सोरबा इउटुबारनि सायाव भिडिअ लाना फैनायावसो आङो नोंखौ दायो माने फोथायबाय बा एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ नोंनिफ्राय फैसाखौ जानानै भिडिअ बानाय जानानैसो एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ 4,000 फैसाखौ हरदों नङाबाथ' हरनाय नङामोन नोंगौ नोंनि साननाय बा नोंनि मा होनो थांखियाबो थिगानो जिथुनाखि नोङो फैसाखौ बिबाय थादोंमोन फैसाखौ हराखै नङा होमबा आरो नोङो भिडिअ बानायनाय लोगो लोगोसो बियो नोंनो फैसाखौ हरदों नङा होमबा दा नोङो बेफोरखौहाय स्क्रिन रेकर्ड बा स्क्रिनशट लानानै भिडिअ बानायनानै हगारोबा दाबो रायजोफोरा नोंखौ नंमारगौमोन होननानै सानगोन जिथुनाखि एन्टारटेनमेन्ट वार्ल्डखौ दायो गोबां मानसिफ्रानो एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआनो सैथो होननानैसो साननानै दङ दा नोंखौसो नंखाय होनना सानदों नोङो मोनसे क्लियारिफिकेसन होनोबा मोजाङै होबानो जाबाय होमब्लानो गोबां रायजोफ्रा फोथायफिनगोन बा फोथायगोन नोंखौहाय स' लोगोफोर आङो आंनि जिथुनाखि गोरोन्थि ना आंथ' मिन्थिया दा नोङो भिडिअखौ दानबाय नालाय आरो एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ नोंखौ गोबां बायदिसिना नाना रोखोम होननानै भिडिअ बानायनानै हगारबाय नङा होमबा नों नुदोंना नुवाखै अनजुलि बिटिवाइआ नोङो मोजाङै चेक खालामना नायबानो जाबाय दे जेबो नंला दाबो जिथुनाखि नोङो बुंबाय बा क्लियारिफिकेसन होबाय जोंखौ बुंनायनि गेजेरजोंनो दा बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों गोरोन्थिया आंनि जाबायबा आंखौ निमाहा होदो दे आङो जेनेबा नोंनि जानानैबो आङो बै थांनाय समावहाय भिडिअ बानायखादोंमोन आं गिबियाव बुंलांखाबाय नङा होमबा स' लोगोफोर दायो आङो बेखौनो सुंद' हिसाबै भिडिअखौ लानानै फैदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायाखैबा खिन्थु बेयावबो बुजिनाय नङा आं अनजुलि दैमारिखौ सरि अनजुलि बिटिवाइखौहाय मा होनो नैबे थांनाय भिडिअआवहाय बुंनाय जाहैदों जेन'ब्ला आङो जिथुनाखि भिडिअ दानबाय नालाय एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआबो गोगोमनो बायदिसिना नाना रोखोमनो माबा गानगोननो माबा सैमानो गानहोगोननो माबा हाथाय बाजारफ्रावसो लोगो मोनलाबाय थायोमोन 20 थाखाफोरनि बयलार बेदर बायदिसिना बायनानै जायोमोन एकदम नाना रोखोम बायदिसिना बुंबाय नालाय दा नोंखौ बिदि बुंबाय नालाय एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ थगायाखै नोंसो थगायदों अनजुलि बिटिवाइआ बसुमतारियासो थगायदों होननानैसो सानबाय नालाय दा जों बेफोरबायदिखौ माने फानि टाइपनि भिडिअ बानायदोंमोन आरोखि स' लोगोफोर जिखियानो जादोला नङा होमबा जि जाबाय जाबाय जोब्बाय होननानै आं सानो आरो बेजों लोगोसे मोनसे बिराद इन्टारेस्ट मोनदोंलै आङो मोनसे भिडिअ ओरैबायदि माने मोसानो रंजाफानो खुसि जानो बेफोरबायदि मेथाइखौ दामनानै मोसायोबा ओरैबायदि मोजां मोनो आरोखि जा गोसोखौ मोजां मोनदों नोंथांमोनाबो नायनो गोसोब्ला जोबनायाव नायलांदो थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय Terima kasih.
Laigam dokna nengi pisa blambai Antar madari Degamaji karlanga Rumba anaya Indu blambai Shona Audur kaulaya Moजां मोसाबावनोसो हा मोजां मोसाबावनोसो नोमाय मा रोंबावनोसो